बिथांमोनहा दावराव देख्रेब सारखौ केस होनो आयेननि बेबस्था लानो होनदों। मा हिसाबै लानो हागोन? मा हिसाबै केस? बे बिथाङानो केस होनानैसो बिजिरग्रा मानसि बियो। जोंसो बिसोरखौ केस होनो हायो। जोंखौ माबोरैहाय केस होनो हानो? एफा गोबावनिफ्राय जोङो 2000निफ्राय दखलाव थानायखौ दावराव देख्रेब सारखौ खुनु प्रकारै केस होनो हाया। बेयो बिथाङा केस होग्रासो, नागिरग्रासो। जों आयेननि बेबस्था लागोन। जोंहाबो आयेन दङ, जों महिलाफ्राबो एकगत जागोन। औ, रायजो राजा बिथांमोननिसिम खुलुमहरनाय थाबाय। आं दिनै मिडियानि सिगाङाव बुंनो ओंखारदों। नैबे मैयानि एगेन्स्टआव बुंगोन आं। माने जोंनि महिलाफोरनि हाखौ सेनो नागिरनायखाय नै आं दा प्रुफ देखायनो नागिरदों। जोंना बे हाया 2000निफ्रायनो दखलाव दङ। दा बेनिफ्राय दखलाव थायै थानानै जोङो 2006आव नभेम्बरनि 27 थारिखआव रेजिस्टार जादों जोंना। बेनि उनाव 2007आव एप्रिलनि 2 थारिखआव अइभिंनि नामाव जोङो IOCLआव एप्लिकेसन होदों। बेनि उनाव जुन 2008आव IOCLनिफ्राय जोङो 4 थारिख जुनाव रबार बागान गायनो थाखाय ट्रि प्लेन्टेसन होनाय जादों। बेनि उनाव 2008आव एप्लिकेसन टु चन्दन ब्रह्मनाव जोङो मिनिस्टार फर अल वुमेन अफ लेन्डनि नामै होनाय जादों आरो चन्दन सारनो। बेनि उनाव 2009आव जोङो फेब्रुवारिनि 27 थारिखआव रबार बर्डनिफ्रायबो रबार बिफां मोनबोनाय जादों। बेनो नै प्रुफआ। बेनि उनाव जोंखौ लेखा गैया होनदोंना बिथांमोनहा, माथो जोंनि खाथियाव गसंफैनोनो हायाखै। जोंना नै गासिबो जाखाजोबनाय। नैबे नै बेबो गासिबो जाखाजोबनाय जोंना गासिबो। जोंना अलरेडि माबा जाखाजोब्बाय, एलटमेन्ट मोनबाय। जोंना नै खाजना रसिदानो दंखायो नै जोंना। नै जोंना अरिजिनेल खाजना रसिद 2 बोसोरनि खाजना रसिद। अर्डारबो दं। नै गासिबो दंजोबो। जोंखौ लामा ससेयाव बानायनानै लाबोदों होनदों बिथांमोनहा, खिन्थु गावसिनासो लामा ससेयाव बानायनानै लाबोनाय। दा फैनोनो हायाखै, जोंखौ जेबो अबजेक्सन होनो हायाखै। जों दखलाव दङ, जोङो माइ गायबाबो बिसोर फैनानै जोंनि हायाव मानो माइ गायदों बुंफैनो हायाखै। जोङो बिफां गायदों, बिसोरथ' बुंफैनो हागौमोन ना, दिनैसो मानो सेनो ओंखारदों। औ, बिनि थाखायनो नै बेफोर गासिबो देखायजोबनाय जाबाय। आरो बिनिफ्राय नै गासिबो दंजोबो नै। आरो फटक दङ, फटकखौबो देखायनोसै। लासै लासै देखायलांबाय थागोन। गोदोनिफ्राय फटक लानाय। नै रबार बर्डनिफ्राय हरनाय लेखा, बे सार्टिफिकेट रबार बिफांनिफ्राय गासिबो दंजोबो। बेनि उनाव नै मिलन ज्योति समबाय समितिनि नै फटकआनो दङ रोखा न' रबार गायनाय 2007नि बियो नै 7-8 आरो नै बिफां गायनायनि प्रुफ। होमबा मानो दखल खालामखानानै मानो नङा होनबावखो बिथांमोनहा? जेबो प्रुफ गैया, लामा ससेयाव बानाय दोनदों। आरो नैबे आं मोनसे खोथा खावलायहरनो नागिरदों। बे दावराव देख्रेब सारखौ गाज्रि बुंदों, गावसिनाव निमाहा बिनांगौ होनदों। नाथाय मानो बिनांगौ? जोंसो लेंहरदों। मानि जोङो बिथांखौ समाजनि मोजां खामानि मावो हिसाबै जोंनोबो मावना होफै, जोंनोबो हेल्प होफै होननानै जोङो खावलायहरदों। बेनिखायसो बिथाङा फैदों। जों मानो निमाहा बिनो? जों बिया। जोंनावसो बिसोर बिफैनांगौ। जोंनावसो बिसोर बिफैनांगौ। आरो बिथांमोनहा मोनसे खोथा बुंबावदों, आं बेखौ बुंफिनगोन। जोङो हा नेनो थाखाय सासे मुस्लिम मानसिखौ दोनफैदों, फेमिलि। बेखौ बिसोरो गाज्रि बेब'साय खालामदों बुंदों। माबा ड्राग्स जाग्रा मानसि हाबफैयो मायो बुंदों, खिन्थु बेबायदि नङा। खाथियावनो CRPF केम्प दङ, CC केमेराजों। आरो ओरैहाय IOCLनि केमेरा दंजोबो, पेट्रलिं होबाय थायो। बाव रावबो गाज्रि खामानि मावनो हाया। आरो जोंनो फैबाय थायो। जों बिसोरखौ न' नेनो हिसाबैसो दोनदों, हा नेनो हिसाबैसो। जोंनो बेबादि ड्राग्स जानायफोरखौ जों फोसाबग्रासो। दा जों बिसोरो गावसिनि हाब्ला दखलबा जों बिफां गायनायाव मानो अबजेक्सन होफैयाखै? दिनैसिम मानो गाफैयाखै? गावसिनि दखलबा जों बेखौ मानिनाय नङा। जों हाखौ हगारा, जों मानिनाय नङा आरो।